खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 25 अक्ट'बर 2020 रबिबार। फैदो दिनै फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। लोगोफोर दिनै फुंबिलियाव बांद्राय खौरां गैया। जाखिनि खौरां दङ बैफोर खौरांफोरखौनो फारि फारि बेखेवनोसै। गिबि खौराङा जाबाय उदालगुरि जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादा भेन्सार फरायसालि आरो कलेजफोरनि फोरोंगिरिफोरजों बिटिआर गोरोबथानि दफायाव थानाय एबा लिरखानाय आयदाखौ लानानै सावरायलायदों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। माने जायबा भेन्सार स्कुलनि बा कलेजनि मास्टारफोर बिथांमोनाबो बिटिआरनि दफायाव गावसोरनि मोननो गोनां जाखिनि सुबिदा दं बैफोर सुबिदाखौ मोननो हासिगोन। लोगोसे बिटिआरआव बर' रावजों लोगोसे असमिया रावखौबो समानै बाहायनांगौ होननानै दाबि खालामदों बा बुंदों परमानन्द राजबंसिया बुंदों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि बरिमाखा ओनसोलाव बिजाब बेखेवनाय हाबाफारि जादोंमोन आरो बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव बिथां परमानन्द राजबंसिया बे खोथाखौ बुंदों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। गुबुन फारसेथिं सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय बर' फिसाफोरा BKWACआव हाबनो मोननाय नङा होननानै बिथां बिश्वजित दैमारिया बुंदों बा गुवारै फोरमायदों। आरो बिथाङा बर' फिसाफोरखौ बा बर'नि बयखौबो खौसे जाजानायखौ लुबैदों। माने बर'जों बर' अनलायनायखौ बिथाङा लुबैदों। आसा खालामो जोंनि बर' फिसाफ्रा गावजों गाव अनलायथों होननानै। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय रिपाब्लिक टिभिनि गासै 1000 जन खौरांगिरिफोरनि सायाव एबा जार्नालिस्टफोरनि सायाव मुम्बाइ पुलिसा FIR होनाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला रिपाब्लिक टिभिनि सायाव मुम्बाइ पुलिसफोरखौ टिभिआव बा निउस चेनेलाव लासिं सिं खालामनायनि दायाव मुम्बाइ पुलिसा FIR होदों होननानै मिथिनाय जादों। आरो दा रिपाब्लिक टिभिनि गासैबो जार्नालिस्टफोरानो जा बा अर्नब गस्वामीयानो जा बिथांमोना केसजों नांनो थाखाय साखाफारा जाखानानै दं होननानै खौराङाव फोसावनाय जादों। लोगोसे जम्मु एन्ड काश्मीरनि BJP पार्टी PDPनि चिफ आरो जम्मु एन्ड काश्मीरनि बारग' चिफ मिनिस्टार महबूबा मुफ्तीखौ इन्डियान फ्लेगनि सायाव माखासे कमेन्ट्स होनायनि थाखाय एरेस्ट खालामनायनि दाबि खालामदों। महबूबा मुफ्तीया जम्मु एन्ड काश्मीरनि फ्लेगखौ बा फिरफिलाखौ रायजोआव बाहायनो होफिनबासो इन्डियान फ्लेगखौ दैखांगोन होननानै बुंदोंमोन। दा बेनि दायावनो बे जायबा बारग' चिफ मिनिस्टार महबूबा मुफ्ती बेखौ एरेस्ट खालामनांगौ होननानै दाबि खालामदों। गुबुन खौराङा जाबाय अक्ट'बरनि 19आव लादाखनि लाइन अफ एक्सुवेल कन्ट्रलनि डिमचक ओनसोलाव इन्डियान आर्मिफोरा हमनाय चाइनिज आर्मी कर्परेट वांनि लोगोआव गंसे पेन ड्राइभ, मबाइल फन आरो गांसे उन्दुग्रा बेग एबा स्लिपिं बेग मोनफादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय महाराष्ट्रनि चिफ मिनिस्टार बिथां उद्धव ठाकरेआ गावसोरनि रायजोनि 13 जन IAS अफिसारफोरनि जायगाखौ सोलाय सोल' खालामदों एबा ट्रेन्सफार खालामलायदों। बै जायगानिखौ बैहाय, बै जायगानिखौ बैहाय बेबायदि ट्रेन्सफार खालामलायदों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। लोगोसे आन्ध्र प्रदेशनि भिजागाव ग्रेटार विशाखापट्टनम मिउनिसिपल कर्परेसना मैयाहाय सुनिबारखालि प्राइभेट गितम इउनिभार्सिटि आरो मेडिकेल कलेजनि सिमानि बेराखौ बुख्रेबदों। GVMCनि बुंनाय बायदिब्ला गितम इउनिभार्सिटिनि सिमा बेराया 40 एकर्स सरकारनि हायावसो बानायनाय जादोंमोन होननानै GVMCआ बुंदों। आरो बे खोथाखौ जायबा गितम इउनिभार्सिटि, बै इउनिभार्सिटिखौ जायबा सालायो बिथांमोना सोमोनांदों। माने बिथांमोननो जेबो फोरमायालासिनो बेबायदि खामानिखौ मावफैदों। दा बेनिखायनो गितम इउनिभार्सिटिनि सालायगिरिफोरा दुखु मोननाय फोरमायदों। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय बिदेशिनि बिसायख'थिनि उनाव सोर सासेया एबा बबे मोनसे हानजाया राजा जागोन बेखौ साननानै बा साननायखौ जोङो गोबांखौनो नुनो मोनगासिनो दङ। GSPआ बुङो गावसोरखौ देरहागोन, BBPआ बुङो गावसोरखौ देरहागोन आरो UPPL हानजाया बुङो गावसोरनि हानजाया सरकार दागोन। नाथाय जोङो दासिमबो बबे मोनसे हानजाया देरहागोन बेखौ जोङो रोखायै बुंनो हाया। जेब्ला रिजाल्टआ मोनगोन अब्ला जोङो मिथिगोन। दा बेनिखायनो जोङो साननैसो नेथ'नांगौ। डिसेम्बराव जागोन होनदों, नाथाय डिसेम्बरनि सिगांबो जानो हानाय, बेखौ जोङो रोखायै बुंनो हाया। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो फेसबुकआवनो जा, इउटुबावनो जा बा वाट्सएपआवनो जा जेरावबो शेयार खालाम। आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ
साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। बै गाहायाव गोजाजों नुजानानै दङ बै गोजाजों नुजानायखौ सेरनानै गुफुर खालामबानो जाबाय आरो साइडआव बेलबो दङ बै बेलखौ सेरबानो जाबाय। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।